हामबाय बरक टिभिनि जे सामु थाङै थांनाय दिनै बरक टिभिनि अजामारावनो बर' महायखेनो जे ताकलाय आनो एवार्ड रिखा बर' स्टेज शो तो खाइलिया प्रिवियस इयर ताकलाय बर' कुनु कारण प्रब्लेम गन खाइमालिया फियाबा महायखेनो माने खाबा सारिना नि दिनै अमहाय थांनाय रनो ताबुक आं तो माखा आं तो अनेक बছर ताङै तो माने ताबुक ताकलायो जे तेबो जराय र जे ताङै तो माने बर' नबो एवार्ड जाखा अमहाय खे जे बर' माने बर' अमहाय मा खांखे बर' नि एक कायसा खाबा जामानि फायो अंखा खाबा जामानि न ओ दिनै हासते अमहाय खे तेबो बर' न बांदिनानि दिनै अमो तामो सोसाइटी कायसा सोसाइटी हायखेनो जों कायसा उंथुन जों दखन ता सामु तांनाय बां खांखे जों सोसाइटी कायसा खायमाननाय आबो तामो हनाय ताबो अमहाय एवार्ड मा खांखे कायसा कम्पिटिशन फायना दिनै अनलाइन न कम्पिटिशन जखन फायनाय के दिनै अब स्टैंडर्ड बा तेबो काहाम फायनाय क्वालिटी काहाम नाय कैसान पर कैसा तब ताकलाय स्पेशली ताकलाय तेबो मेकर्स और फिल्म लाइन्स नि मेकर्स बांखा माने बर' फिल्म जो दिखलाय फनो वीडियो एल्बम जरा खलाय फनो जे बाबे दिनै तेबो नम्बर बांरि मानि आबन बागै बर' न तेबो हामबाय इनके आमनो आ मानि न बरक टिभि राव दिनै नायनाय राव न सौग्रिमान बागै आबो बर' न तेबो हामबाय ताई नायनाय रावबो आबनो याचागै हामजागै नायमान बागै जोनो खाका मानि जोनो खाबा सारि मानि बागै बर' न तेबो हामबाय या फारो महायखे बरक टिभि ताबुक तो बर' जास यूट्यूब होइते बर' फनुइ दङ अनलाइन बा अफलाइन माने अनलाइन होननाय बर' फनुइ दङ ओमफ्राय नायनाय राव आसुके बांखा जो आं एक्सपेक्ट खालामैया माने दिनै जों अर हल राव सिनेमा राव चलायखाबा अमहाय सीडी राव आगे फ्रो फालजागो आफ्रो जिम viewers जों एक्सपेक्ट खालामैया आसु बांनाय होननाय ताबुक जों नेट राव खलखनगो कायसा कायसा गाननि मोटामुटी काहाम सिनाम जाखांगे कायसा गान 40K एबा माने 40,000 सागाराव लायनायबो दङ 50,000 लायनायबो दङ एंके तफनो मिनिमाम जदि खायफनो मिनिमाम फनो 20,000 रावनि कम तनिया आबन बागै बेलायखे नायनाय रनो हामबाया फारो माने महायखे नायतो मानि बागै के बोले रां सुबाय अमनो नेट पेक दाइफनो नायखना आसु कष्ट खाय चुबा चुखे जे रां बुमाव फान रां फनो खना अनेक जन तो स्टुडेंट रो रां सुबाय न नेट पेक दाइ न अमनो नायतो मन बागै बेले खनो viewers न हामबाय सामु थांनाय राव ताबुक जे बाङै तो मानि जेरै राव खाकाय तो मानि अमहायखे एवार्ड मानन बुसिनति मा नुखायखे बर' तेबो खाकाने जे प्रेजेंट तां तुनाय राव के जरा तांया ख तांना मुचुनाय रावबो आमु सालसासु खलायै महाय एवार्ड नानाय नै बर' खावान सुमुं तुंनाय आबन बागै बेले खना हामबाय बरक टिभि न